दखानाव थांबोदोंमोन आरोना दखाननिफ्राय फैबाय माबा लाबोगोन बा पटल लाबोबाय नै ओमफ्राय बेजों लोगोसे लाबोबाय ओरैजाय प्रेजार निउस आरोना प्रेगनेन्सि टेस्ट खालामग्रा बुस्थु लाबोबाय नालिबा नै दा प्रेगनेन्सि टेस्ट नायगासिनो आरोखि नै प्रेगार निउस लालायनानै आं दहाय बर' बाजारनिफ्राय लाबोदोंमोन नैलाय नै वा बे हासुदै नामा होनदों हा ओरैनायलाय आइया ओरैनाय मा नायनो नागिरदों होनदों मा आंनो डाक्टार मानसिखा बेफोरखौ फरायनो रोंखायो आं नै थरबैसे थरबासो होनांसिगोन थरथिं नै थरथिं नै थरथिं थाम हो फरायलायबाय बेफोरखौ नांलाया हो थाब थाब हो दावगागासिनो मा होनदों होनलाय मा होनदोंमोन होनफिन होनदों ओइलाय मोननै जाबाय ओइलाय मोननै जाबाय दिखिसि ओइलाय ओइलायलै इउ थाङा ने इलाय मोननै जाबाय एगे बिमा जाबाय इलाय ओरैजा इलाय मोननै जाबाय ना इलाय ओरैनो बिमा जाबाय ओरैनो नै नालिबा गाबनाय ना मिनिनाय जागासिनो नै यास्ला गाबनाय ना मिनिनाय जागासिनो माखौबा गाबसै नों गाबसै ओमफ्राय मा खालामबावगोन हो मा खालामगोन नोंफा A few moments later. नै नुबाय नालिबा भिडिअखौ बानाया मिथिया जिखुनु इन्स्टा रिल्स जानांगौ ओमफ्राय वाट्सएपआव स्टेटास दोननांगौ खालि बिदिल' बिनिया जेबो गैया खामानिया नायदो नोंबाय नै हारसिं माबा माथा बाग्लि जागासिनो मिनिगासिनो नायलाय नै ओइ र' नायदों अ मालाय खिथु खुलायनायाव अबेबा थांनो ओंखारलांबाय आंखौबो लांफा थाथ' होनदों थाथ' होनबाबो बेनि दाउआ बिना गाबगासिनो दङ अभी माल पीना हो गया अभी चाय पी रहा है अच्छा से पी रहा है ये देखो ये चाय ये माल भी थोड़ा सा पी लिया ये जॉक है इधर उमाशिकाव है देखो अच्छा से दबा के खा रहा है देखो देखो दा सिरियाखानायाव हाबनो फैबाय आरोना सिरियाखानासिम मोनफैबाय बासजों फैदोंमोन नै मानसिफ्राबो अ माय गड केमेराया दा बैयाव टिकेट लाहैनांसिगोन आरोना ओरै हाबनानै ओमफ्राय बैजों हाबलाङो दा टिकेट लायनोसै बेसेबां लायो आं बेबो मिथिबावासो टिकेट मानसिफोरा ओरै लाइन फाथिलायनांगौ टिकेट लानो थाखाय दा जोङो टिकेटखौ लाना फैबाय आरोना अनलाइन खालामदों ओमफ्राय मा होनो डाइरेक्ट केस थाखा लायाखै आरोना डाइरेक्टनो अनलाइन खालामबाय थांसै दा टिकेटखौ मबाइलाव दङ दा नैबे गेटजों हाबलाङो आरोना जों दा हाबलांसै आरोना नै गेट मोनबाय दा टिकेटखौ बेयाव स्केन खालामो आरोना ओमफ्राय जों थांसिगोन
नै ओरैजाय होनबालाय बोरो नै बेयाव बिदि बेनार दङ ओमफ्राय ओरैजायबो थांजायो ओमफ्राय ओरैजायबो नै आंलाय सानदोंमोन नोगोर खाथियाव नुगोन नोगोर गोजानावसो आरोना जेब्रा मासे दङ ओइथिं ओमफ्राय गोलाव गिदिर मासे दङ ओमफ्राय बै न' सिङाव आरोना एकदमबारे नै मैखौबा खाथियाव नुयो आरोना मैखौबा खाथियाव नुयो नाथाय गैया जेब्राफोरखौ खाथियाव नुवा बेलेग बुस्थुफोरखौ नैबे साइन बर्डआव होनायखौ नुयो ना मायो नो बिथिंजाय थांबा नायनोसै दा नुगोना नुवा एकदमबारे ओइ दाउआ एकदम मानसियानो मानसि गोजा आरोना एकदमबारे नै ओमफ्राय नायनो थाखाय बारा मोजां इन्टारेस्ट नुवालै खाथियाव नुवा मासेल' मोख्राखौ खाथियाव नुबाय नै दा मोसा नुयो ना मायो नायनोसै मोसाखौथ' जेबो बुस्थुआनो गैया एकदमबारे पिक्साराव ओरैनो देखायो आरोना ओमफ्राय नुजोबा गासिखौबो पिक्साराव देखायनायफोरखौ सोरबाफोर फैनो गोसो जादोंबा बेरायनो गोसो जादोंबा फैनो हागोन ओमफ्राय आंनि थाखायथ' मोजां नंला आं फैला नै मानसिफ्रा गासिबो बुस्थुआनो सिङावसो हाबसोजोबनानै थायो नै होमबालाय सोर फाग्लाया नायग्राफ्रालाय मोजां मोनगोन एकदमबारे नैलाय मोसाया नै ओमफ्राय ओइ नै बेयाव नै दिलिनाय दं नै ओमफ्राय बे ओरै फारसे एकदमबारे नायनोनो मोजां नङा आरोना एकदम ओइ सिङावसो थाजोबो गासैबो बुस्थुआनो सोरबाफोर फैनो गोसो जादोंबा फैनो एकदम बेखार आरोना फैसाया एकदमबारे दा मुफुर मासे नुबाय आरोना एसे खाथियावनो बेखौ ओइनो अले दा गान्दा नुदों आरोना गान्दा नैलाय ओइनो ओइनो नै मैबो मासे दंफालायो मानसिफ्रा नायनायाव नै खाथियाव दा बायदि जिबौ नायफैदों आरोना नै गिबियाव बेखौ Hey, kuntu itu. Nih. Itu, di sana. Ya, kau siap. Langsung saya dia. Siriakana सिङाव गथ'फोरनो थाखाय गेलेग्रा होदों आरोना नै बेयाव बरियानो गथ'फ्रा नै ओरैजाय गेलेगासिनो नै ओमफ्राय ओरै फारसे दा जोङो ओंखारबोबाय आरोना एकदमबारे गरमनिफ्राय थान्दायाव दासो ओंखारबोबाय नै मानसिफ्रा ओमफ्राय टिकेट होग्रायाव गैला आरोना बन्द जाबाय मानसिफ्राबो ओंखारबोसिगोन दसे उनावनो Oh my god, hui. Nih, hotel siapa apa bayar sih? Sana sih arena. Rawan manusia gini nih. Saksi kita jangan pergi bayar na. Sana sih, hei, pangkat tak kibre. Hei, nada nih, kia sih. Dah jeng chicken chowmin biur bayar na jeng satama. Nih biasa sih, be, sampai nih be. Hei, tuh kika bo? Hah? Fried rice. Sampai rijai. ओइ नै जोंना जाग्राया फैबाय आरोना नै ओइखा ओइ
Oh, ini deh. Priot baik itu. Itu. Dah jangan sih. Gue kabur nih. दा जों जाखांजोब्बाय आरोना ने दा थांफिनसै आरामसे थांसै आरोना दा जोङो रुमाव थांफिननो ओंखारबाय आरोना लिफ्टजों थांसिगोन ने दा क्रिम बायफैदों आरोना दखानाव नै कार्तिक दंफायो आंजों लोगोआव की बुस्थु किनिबो नाय पेरेन्ट्स बाय नागिरना आरोना ओइ बिथ' एक क्रिम तो याद है